Bodo latest update बयखौबो बरायबाय दिनैनि रादाबखौ फरायदों आं प्रमोद खाख्लारि गिबि निउस दङ बावैसो सान सिगां रासियानि मेजर जेनेरेल एन्ड्रिस कुबिट्सके इउक्रेनजों दावहा नांनायाव जिउ गोमानायनि उनाव फिन इउक्रेनाव रासियानि जेनेरेलनि जिउ खहा जायो जिउ गोमानाय मेजर जेनेरेलखौ भिटाली गेरासिमोव होनना सिनायथिनाय जादों इउक्रेननि सान्थ्रिया फोरमायनाय बादिब्ला रासियानि जेनेरेल भिटालीया इउक्रेननि नैथि देरसिन नोगोर खार्किभआव इउक्रेनजों दावहा नांनाय समाव इउक्रेननि सान्थ्रिनि गुलियाव जिउ गोमायो बिथांनि जिउ गोमानाय खौरांखौ रासियाया दासिमबो रोखा खालामाखै देग्लायनि जानो गोनां HSLC एबा मेट्रिक आनजादनि मोनसे गेदेर खौरां मैया सिबिआ फोसावनाय बादिब्ला देग्लायनि मेट्रिक आनजादनि थियरि आनजादा थांनाय बोसोरनि मेट्रिक आनजादनि सुंलु बिलाइ आरो आनसार बुकलेटजोंनो जागोन मख'नो गोनांदि थांनाय बोसोर 2021 मायथाइयाव COVID-19 बेरामनि थाखाय आनजाद खुंनायाव सेबखांजानाय सुंलु बिलाइ आरो आनसार बुकलेटआ बाहायजायालासिनो थानायखाय बेखौनो बाहायफिननो आसामनि सोलोंथाइ बिफाना थांखि लादों सिबिआ फोसावनाय बिथोन बिलाइनि बादिब्ला मिथिंगायारि सम्पदखौ गाज्रियै बाहायनायखौ नागारनो एबा एंगारनो थाखाय बे थिरांथाखौ सिबिआ लादों मानोना थांनाय बोसोराव आनजाद खुंनायाव सेबखांजानाय सुंलु बिलाइ आरो आनसार बुकलेटआ बाहायजायालासिनो थादों बे बिथोन बिलाइखौ आसामनि सोलोंथाइ मन्थ्रि डक्टर रानज पेगु बिथाङाबो फेसबुक पस्टनि गेजेरजों शेयार खालामदों बुंथिनो गोनांदि बे बिथोन बिलाइयाव HSLC थामहिनबा हायार सेकेन्डारि आनजादा मख'फानाय गैया जों बयबो मिथिगौ इउक्रेन रासियानि दावहाथिलियाव भारतनि गुबुन गुबुन रायजोनिफ्राय इउक्रेनाव फरायनो थाहैनाय फरायसाफोरा थाबथानानै थानायखौ बिनि गेजेराव माखासे बर'नि फिसाफोराबो थाबथानानै दङ थांनाय माखासे सानाव सानैसो बर'नि फिसाया मोजाङै मोजां भारतसिम सफैनो हानायनि उनाव फिन आरो सासे बर'नि फिसाया मोजाङै मोजां इउक्रेननिफ्राय सफैनो हाबाय दिग्बयनि राजश्री बर'जों लोगोसे आरो सानै आसामनि फरायसाया मैया इउक्रेननिफ्राय दिल्लीसिम सफैनो हायो बावैसो सान सिगां MCLA देरहासात बसुमतारिया UPPL सरकारखौ UPPL सरकारा MGN रेगानि फिथा हास'नो मोनफेराखैमोन बेनिखायनो जानला मानला हानो मोजां मोनो होनना बुंनायनि सायाव मावफुं सोद्रोमा BR फेरेंगाया फिननाय होदों बिथाङा बुङोदि 17 बोसोराव BPF सरकारा नंखाय जब कार्डनि मुङाव रायजो राजानिफ्राय कोटि कोटि रां थगायदोंमोन बिनि जोंनियाव 100% फोरमान दं होनना बेफोरबायदि कोटि रां थगायना जानायखौ फांथिनो थाखाय बिथांमोना बेफोरबायदि नंखाय UPPLनि सायाव दाय जाबसिननाया सोंखारिजाथाव मा मिशन आरो भिजनजों NLP-ULB दा बन्स जोनोम होनाय बिनि गुबै मावथांखिया मा रायजो राजाफोरा मिथिनो लुबैदों BPF राजखान्थि हान्जाया दिनै बड'लेण्डआव गोथाङै गैलिया मानोना बिथांमोना सारेन्डार जाबाय लोगोसे BPF दानानै UPPL हान्जायाव हाबफैनो थाखायबो खावलायो बिथाङा रासिया इउक्रेननि दावहाया दासिमबो थाद'नाय मुं लायाखै बेबादि समावनो रासियानि हेंथायै दावहा नांनो इउक्रेनाव फरायहैनाय भारतनि सासे फरायसाया इउक्रेननि फायखियाव हाबदों इउक्रेननि फायखियाव हाबनाय भारतनि फरायसाखौ तामिलनाडुनि कम्बैतुर जिल्लानि 21 बोसोर बैसोनि सैनिकेश रबिचन्द्रन होनना सिनायथिनाय जादों मख'नो गोनांदि सैनिकेशआ थांनाय 2018 मायथाइयाव खार्किभनि नेशनेल एर'स्पेस इउनिभार्सिटियाव फरायनो इउक्रेनाव थांदोंमोन बिथांनि फरायनाया देग्लाय बोसोरनि जुलाइ दानाव आबुं जानो गोनांमोन बेबादि समावनो बिथाङा रासियाजों दावहा नांनो इउक्रेननि फायखि हान्जायाव हाबो दिनैनि रादाबा एसेनोसै नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै अन्नानै साबस्क्राइब खालाम गोजोन्थों